nोंथांमोनखौ आंनि बे गोदान YouTube channel बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं जोंबो मोजाङैनो दं ना मा होनो नोंथां दायो जों मोनसे पार्कआव थांनो नागिरदों लालबागाव बेयो मोनसे गिदिर बेंगलनि पार्क आरो समायना समायना बिबार दं होननानै खोनादों बेवहाय जों नायनो थांसिगोन आरो नोंथांमोनाबो नायलांब्ला जाबाय भिडिअखौ जोबजासिम जों इन्जय खालामफानो हागोन आरो जोबजासिम नायोब्ला नोंसोरबो निस्सय फैनो गोसो जागोन आरो थ' भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामनोसै चलो शुरू करते हैं बिना किसी बकचोदी फाइनालि अखासो हाबायनो लोगोफोर ओरै मेट्र'बो खारगासिनोमोन दासो थांबाय अखा सिजानानै नै दसे हाबसिना थालांबाय ट्राफिक फ्लाइअभारावहाय दसेनि उनाव अखा हाग्लाब्लासो थांनो मोनसिगोन फाइनालि मेट्र' लाइनजोंहाय थाबायगासिनो जों गाहायाव मेट्र' खारलांगासिनो हेल' लोगोफोर भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये मतलब कुछ भी लुगासिनो दं जाहैदों बे हाबलानो नोंथाङा शिफ्ट जाफैसिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर फाइनालि लालबागनि गेट एन्ट्रियाव लोगो मोनफैबाय दायो ट्राफिकआव दसे नेनांगौ जाहैबाय नै नाजाराखौ नायनांगोन माबायदि दा मोजां नुयो जेराव अखा हानानै सान्दुं दुंनाय दिना tuh patsonnya gimana dalah udah ya patson baik ya gimana baru coba dah dakle pimpinan gas ni apa oke deh ang pinjam menak sana ya bilang lepas deh finalnya kan kita update saya kita sudah finalnya kita di sini biasanya stasiun Trisaka kita dan baik सिङाव दै बथलखौ लानानै हाबनो मोना ओजोंनो मोनखायो पैसा होगा टिकेट मोनबाय ने दायो हाबसिगोन जों एन्ट्रि फाइनालि सफैमारबाय दा बिथां माबायदि मोनदों सिङाव हाबनानै समायना गोसोखौ हाबनाय लोगो लोगो ओरैबायदि मोजां मोनो ना लोगोफोर फिल्मानो मोजां मा होनो आरोना सिख्लाफोरजों बिबारजों oh my god wow just like a wow देखो बढ़िया potong nang nungsi ना जाने क्या बोलता है बिबार बारिया sersela geme mana girde finally nih माथो जरा बा नुयो जों गैयिफ्रालाय माथो खालामबावनो जों गैयिफ्रा मा खालामबावनो आसोलफोरा गोदावसोरावनो नै स्करेल आं दा माबा रागा जोंना बेबो सानदुं गोसायाव सानसे जिरायना थानायलाय सयथिबो ayo besra मानसिफोरनि जरा-जराखौ नुनानै लामाफ्रा नायनो हागोन ने सिनारि फाइनालि जों दंफैयो लालबाग बेंगलरनि लालबागाव नोंथांमोना जोंजों लोगोसे भिडिअखौहाय इन्जय खालामनो हागोन नायफालांनानै माबायदि लालबागखौ दिनै एक्सप्लर खालामगोन आं माबा मोनसे मा होनदों साला गासिबो जरा आंबो सिगिलसै नामा बोला नायनो हाखाले देखा आपने लापरवाही का नतीजा है जोंबो सिंगेल गैया नै जों साथामबो सिंगेल मा होनदों आयो हनै इयावबो मा एसे समायना जायगाफोर जाखो जोंनि आसामावबो बिदि थाब्ला बिराद मोजां जागौमोन बिबार बारि सिख्लाफोरखौ नायनो गोसो जायो सिंगेल थानो बाबाय सिंगेल थानो बाबाय सिंगेल आंहा बे जिउआव
बिथांमोना सिंगेल गोजा Look the beautiful flower ya. Wah. नैबे दंफाङा बेसेबांबा बोसोर जाबायनोलै थैनानै बैयाव नटिस तुलाय नै लिरनाया बेहायनो दं खै बोसोर जाखो Terus गोगोम जाबाय 1992 निनो आयौ 1992 ला माबानि गैयाबाबो 30 बोसोरसो जानोसै फाइनालि 32 इयार्स जाबाय नैबे दंफाङा थैनानै दासिमबो दङ गैयालाबो 100 बोसोर जोरबावगोन ने बियो आयौ हाबाब आयै आरो थ' नै बेवहाय दाख्लैहाय 15 आगस्टआवहाय माबादोंमोन मा होनो जों बेरायफैलायो लांदां गोजामोन औ ओमफ्राय नैबेयो दा मा होनांगौ जाखो 15 आगस्टआवहाय नैबेवहाय मा होनो दै वाटार पाम्प माबा होदोंमोन आरो नायनो हागोन ए सनाखौ दोन नोंनिया सना थाइसे गलांदों नै आंना बुरैनिमोन सनायाबो गलांदों रावनो सनानि थाइसे आंनि बुरैनि गलांनायमोन नैबे औ नै ए नुदोंना औ नुबाय नै बिथांनि बुरैनि गलांनायखौनो बिथांनि नै बेहाय बिराद मोजां फट' भिडिअ लानो थाखाय बयबो नै मानसिफ्राबो लाबाय बायगासिनो दङ बैथिंबो थांनो हागोन दा बिथिंबो थांगोन जोङो जिखुनु बेहाय बिराद मोजां आरोना नै जायगाफ्रा नोंसोर गोथां बिबारफ्रा आयै समायना रमायना बिबार बारियाव दिनैनि भाई साहब कुछ ज़्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी नैबे न'आ बेबो न'आबो बेसेबांबा गोबाव जाखाबाय माने बायला बायजोब्बायना हाबहोआखिसै आरो मानसिफोरखौ बोरैबा बायसिन जाला बायनो गिगोन ना ओंखायनो हनै माबायदि आइदे फट' लानोसै नामा नोंलाय फट' लाया एसे समायना ने वाव जास्ट लाइक ए वाव बुंनोनो गोसोआनो मा होनो रावफ्रानो गैलायलांला बेयाव फैनानै बिबार बारि नुब्लानो गोसोफ्रानो आयै हनै गर्भगुटी आइभिएफ सेन्टार बुक हेल' नानि फुख्रि गाला दैखरसो सानगोन रायजोफोर इयो माबासो लेखासो बिजाब नानि नों मा खालामदों इयाव गर्भगुटी that means what नैबे हाथरखि बियो हाथरखि बर' हाथरखि बुङो आरो नैबेखौ मा बुङो एइडस नामा एइडस ना के जाखो बेलाय बुंनो हाला मा जाखो X माने xw.com नङा दे रायजोफोर X ल' बिथाङा X ल' होनदों गोसोनायफ्रा बहाय नागारलायनानैहाय X जालांखायो वाह क्या सीन है वाह क्या सीन है आइदै गैया nih apaan ya terdengar ya अभी मजा आएगा ना भिड़ो बिथांमोना माखौ नायनानै बिसोर माखौ नायनानै मिनिगोन ada gak नाय सासेनिखौ नै पेपर tuh लायो शाबाश बेटा बहुत बढ़िया मुन्ना नैबे 100 बोसोर बेसेबांबा जोरबायनो दंफाङा नैबे नैबे थाइजौआबो बेसेबांबा गोबाव जाबायनो सबसे फुरानासिन दंफां होनला नैबे थाइजौआनो आं दाख्लै खोन्थाखादोंमोन मा रायनांगौ नोंनि लानायनि दं नैयाव Hello everyone, welcome back to my YouTube channel. Dan nोंथांमोनखौ आं आंनि YouTube channel बनाय थाबाय आं दा माबे जायगायाव दं नोंथांमोनखौ एक्सप्लोर खालामगोन नायदो बिबारफ्रा माबायदि समायना दं नायनो हागोन नै वाव लुक दा भिउ फाग्ला जायो आं इफोराव फैनानै गोसोनायखौ लाबोनो सयथिबो Oh my god आंथ' नै बे बेंगलरनि लालबागाव फाइनालि नुफैबाय मोनबाय आंनि उनाव नायसै बेसेबां समायना बेफोरनोसै नै बिबारफ्रा मालायसो जालायदों सोबलायदों लोंलायदों जों मा होननाय Oh my god भाई साहब कुछ ज़्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी Look the view बिबार होनबा बिबार मोनखाबाय जों माखौ मोनखो
फुंबिलिनि बिबार बारिया समायना रमायना बिबारनि गेजेराव फुंबिलिनि बिबार बारियाव समायना रमायना बिबारनि गेजेराव बारबावो समायनासिन बिबार बारबावो समायना आं नोंथांमोननो मोनसे जिनिस देखायनो सानदों नोंथांमोना नायनो हागोन दायो लाइभ दंग्रि माने 24 घन्टा आरो 24 आवार्स नोंथांमोना बेखौहाय फैलानो नुबाय थागोन आरो 24 आवार्स थाबाय थागोन बेयो गिदिंबाय थागोन एक्जेक्ट टाइमखौहाय माबानो हागोन आरो नै बिथिं नै सिनारिफोर दङ सिनारिफोरखौ नायनो हागोन मुर्तिफोर फुथुला बायदि मुर्तिफोर दोनदों आरो नै गाहायावबो नायनो हागोन बिबारफ्रा आरो हरै फारसेथिं सोरगिदिं माने बिबार गोजा आरो नोंथांमोना बयबो नायनो हागोन आरो बैयो जाहैबाय बिसिनि माबा मा होनांगौ जाखो दावहारुमोन आरो नै बियो आरो लोगोफ्राबो सिगाङाव थांगासिनो दङ हेल' लोगोफोर नै जों दा एसे माबा बेवहाय खालामबाय कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास कितने शानदार विचार रखते हैं Oh my god. मानिनाय जाया मथा मथि जों लांखागोन आरोना दिनैहाय खुनु खोथा गैया लांमारगोन एहे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नै दिनैबो लोगो मोनलायबाय आसोलखौ ओइ आसोल नै मासे फैबावबाय भैया आजा ना भैया तुम क्या खा रहे हो हैं है भैया तुम क्या खा रहे हो भैया क्या खा रहे हो तुम हाँ ओइ नैनि आखाइनि गजौसो हनै मा जालायखो बेबा खम खस्थ' होयो बेस्रा बिस्कुट होफैदों आंकोला गोरलैयाबो जाबावनोसै होनै जाबाय हनै माथो ओरैनो मोखाङानो गोजा गोजासै होबाय ने होबाय ने होलाबो थोखाया लादावखायोल' नोंथांमोना बे दै गोग्लैनायखौ नुनानै माबायदि मोनदों बरिया गोसोफ्रानो आरो ओरै साइडआव दंबावोसो ओरै दंबावोसो ने नै बैयाव माबा लादों हनै हे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नहीं डूबा जाना नहीं ये यही किया है आपको नहीं लिया है आपको भी नहीं हुआ बांधने को नहीं ओइ दहैनि हिन्जावफोरखौहाय होसोबायो दाने डुम्बा जाना लायबाय सेसखा फैनानै हाजो गोजौआव गाखोहैबाय गोजौआव जों दा बिनिफ्राय ओंखारलांसिगोन सिख्लाबो नायनो गाइसमोन नायनो मोजां सिख्लाफ्रा माबायदि दंबा ओइ सिख्लाफ्रा माबायदि दं गैजालाबो गोसोफ्रानो ओरैबायदि गाइखेर बायदिल' मोनखायो माथो बुंनो एसे नेस्लायदों हे बिदा नोंथां मा नायदों नोंलाय हा मा नायदों नों बै गोजा गाननाया नामा आइयो नायनाय नामा रायजोफोर नाय भिडिअ प्रिन्ट माबा खालामफैदोंमोन खाफालावबा दंना गैयाबा नोंनियाहाय खाफालाव दंना गैया ना गोरानाबो बिदि दैयोनो खाफालाव नंगौ नामा ओइ मा होनो नोंलाय दैखागोन दैनायालाय खिन्थु माबा दैजोंसो एसे दै सिपि फोराननांगौ दे दे बै गोजाया ओइ थांबाय हनै नै आसोल माथो जराल' माथो होनबावनो
Hello dosto. जोंलाय माथो खालामबावनाय ना मालायफ्रा जुराबा फैयो माथो जों ओरैनो माबानायनिल' आरो गोसोखौ साफा खालामनो फैनायल' मालायनि जरा नुनानै ने सोर मा होनो येस होसोदों नै इसोर सानैखौ होसोदों इसोर ayo खालामबावो रे एसे बोनानै नै माजों बोरमा बिबुजों ओंखाम जानो थाइजा आङो थाबैनो दाहाय मेंला जाहैगोन ने दालाय मोजां जानांगौ जाखो दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय